रबार फुलि माम बुरजानि गय बारियाव बारिसे नैथिंबो थ्री स्टेप टू स्टेप दंना लामा बानायगासिनो नालाय नै दा ट्राकआबो जिबायदि गिदिरखा 12 साखा ट्राक बेहायसो लाबोदों टाउनाव दसे फैब्रनांबाय दा राबार फुलि लाबोगासिनो दङ ओमफ्राय निउ प्लान्टेशननि थाखाय दा राबार फुलि बिहरदोंमोन नालाय आङो राबार बर्डनिफ्राय दा गारिजों लाबोगासिनो हेभि गारि खारनो होआमोन नालाय 9:30सोनिफ्राय बन्द खालामनानै दोनो गारिखौ स्कुल थांनाय फैनाय माने एसे भिर जायो नालाय बेदर लांफानोसै मेम मोननो दा अमा बेदर जायो नालाय मेमा ओमफ्राय ना एसे लाबाय माखासेफ्रा बेदर जाया बेनिफ्राय बेदर लांगासिनो अमा बेदर नाहरदराव लानोसै र' लामा बानायगासिनो नालाय नै दा ट्राकआबो जिबायदि गिदिरखा 12 साखा ट्राक बेहायसो लाबोदों गारियानो हाबजालायाखै जेन थेनसो थारानो बिराद गाहाय गाहाय थार थुख्लाय होबोनांबाय आङो ओमफ्राय गारिखौ दोनफैग्रोबाय आं ओइनो थुख्लायबोगासिनो दं बेलेगखौ थुख्लाय होबाय दा 7,500 ता फुलि लाबोदों आरोना गोगोम थांबाय 7 लाखनि बारा दं मोनसे गारियाव दायो प्राइसआ 250 खरै फांसे दंफाङाव नै पान्जाब बडि 12 साखा ट्राकआ लाबोगासिनो 7,500 ता फुलि दं बेहायनो थारानो गाहाय गाहाय ना राबार फुलि फाइनालि मोनफैबाय दा बोख्लायसिगोन राबार बोख्लायग्राफ्रा नै खै हाजार नोंसिना आदै राबारा 1000से राबारनि फैसाया नै गस्ला मानि सिथाबथारदों आदैनाव मालिका बिनि गोनां खिथाब्रा दे गाखोदो दे फासयबावब्रा गारिखौ मोजांसैब्रा बा सिगांथार माथो नोंलाय लांनायावबा लांनोसै दा जाबाय सानबाय था बिथिं फुलिया मोजांलै एबारनिया बेसेबांखौ 1 2 6 7 8 9 10 दे थ्री स्टेप टू स्टेप दंना बरिया दाउदै एवबाय नै रुनानै एवगासिनो ओमफ्राय नैबे मा बानायगोनथाय ओमफ्राय मैथाजों ना ओमफ्राय मा बानायबावनोथाय नैबेहाय दालि जहल मेम मोननो ओमफ्राय नैबे अमा बेदर अमा जाग्राया अमाजों सबाय बिमा हामफ्ले संनाय अख्लायनोसै दा जानाया आंबो एरना होनायबा एसे बरिया राबार फुलि माम बुरजानि गय बारियाव बारिसे नैथिंबो निउ प्लान्टेशननि थाखाय बोख्लायगासिनो दं बोख्लायनाया जोबसिगोन दायो
बोख्लायगासिनो बेसेबां बुरजा दंबावो हा 600 जाबावगोनसो मैथिङा बोख्लायगासिनो 7,680 दाल पुली टोटल itu गाड़ी 12 sakia 12 12टा पिछपिने 8टा 9 10 11 12 नै बिथिं मेम दङ मेम खै हाजारमोन मेम पुलिया 7,680 लांबाय खावसेया आरो ग्रीन भेलियाव लाबबावगोन दां माथो ने मेम गाबोन हायगोन बेयो 7,000 टोटल 16,000 मोन नामा बिसिनिया 16,000 बिदिनो सानसे हायबाय थागोन आरो 7,000 ओमफ्राय सोरबाफोर गायनो नागिरनायफोरखौ मा मेसेज होनो नागिरो मेमा जुदि सोरबा बिदि गायनो लुगैदोंबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय राबा बर्डजों नैबे फ्रियावनो मोनबाय थागोन मोजां फुलि हायदों गिदिर गिदिर दानो हागोन फुलिखौ नायनो हागोन बेनो बिराद मोजां मोजां फुलियानो माने 3 स्टेप 2 स्टेप दं आरो आंनियाव कमेन्ट खालामबानो जाबाय आङो मेमजों कन्टेक्ट खालामना होगोन सोरबाफोर गायनो गोसो दंबा ने मेम बिथिं आमार ডাঙৰীয়া দাদা আন্তে আনিছে আৰু গাড়ী লোড কৰি পেলাই দাদাৰ ঘৰ ক'ত মংগলদৈ এনে কিবা নাৰ্চাৰীত কাম কৰে না বেলেগ কিবা এটা কাম কৰে নাৰ্চাৰীত ইয়াৰ ড্ৰাইভাৰ দাদা মেমৰ এইটো ড্ৰাইভাৰ না বিহাৰৰ হয় না ঘৰ ঠেলামাৰা অসমৰ বিহাৰী নাকি দুটা জায়গাত আছে ঘৰ बोख्लायगासिनो बिथिं जोबसिगोनानो